हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय आरोहाय दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर नै आंहा गोबां खामानियानो जाम जानानै दं आरो थारमाने खामानिखौनो मावनो मोनाखै माने ओरै थांलाय ओरै फैलाय आरो हाबा हुखा बस कास जानायाव माने थांलाय फैलाय गासैथिं बेफोरबायदियानो बायदिसिना गावनि खामानियावबो एसे एनै गिदिंनाय जोबजों सम होनो हायाखिसै नालाय दा न'नि खामानिया बिराद माने पेन्डिं जानानै दंजोबो आरो खामानिया मावनो मोनाखै जाम जानानै दं दा बेखौनो आं दिनैहाय सम एसे दिहुनबाय सम दिहुननानै आं बेखौ मावथारनांसिगोन माने बिराद हेभि जानानै थाबाय आरो बबे मोनसेखौ मावथ्र'नो जाबाय दा बेखायनो आं दिनैहाय मावनो लाबाय खामानिफ्रा नै आंहा बिथिंबो ओरैबायदि बना दंफां दालाय दानख्लायनायमोन बियो हाजिरा लाना दानख्लाय होदोंमोन आं दा बेखौ आंनो दानस'नोसै होननानै दोनदोंमोन आरो दा नै समखौनो होनो हायाखिसै आरो फारसेथिं बिथिं बनानै औवाफ्रा अखा फैबाथाय बिराद नस्थ' जाजोबसिगोन बियो दा अखा हायैखायसो दा बेखौ आङो मावनो दिनै मावगोन गाबोन मावगोनैनो थालांजोब्बाय नैबेयावबो दंफां खोरोम दालाय दानख्लायनायमोन दा बेबो दङ आरो फारसेथिं नै बिथिंजाय रड एसे लाबोनाय दंमोन बेखौ 12 फुटि खुन्थिया बानायनांगौनो बेबो माने मालाय मानसिनो हरनांगौ आरो फाननायनि दा बेखौ बानायनांगौ दिनै आं दांजेननो थाखाय लाबाय आरो दिनै दांथारनांगोन उफाय गैला बेखौ दिनै आं दांथारनांसिगोन आरो दाङाबा एसे बोरैबा जासिगोन आङो फोजोबथारनांसिगोन एसे स्र'नो मैया हास'खानानै लाजोब्बाय 12 फुटि बानायगोन आरो नैबे माबाया दाइसआव थालांदोलै हरसे थाबाय बेयावनो बेवहाय ओरैबायदि मोजां बिबार बारनानै दं नै जोंनिया माने बेयाव आख' फाख'खाय बेखौ दानफायनानैसो गारनो नागिरदोंमोन बिबारनि थाखायनो अननानै दोनबाय आरो जा समायना नुयो अनथावथाव बिराद गोबाव लास्टिंबो होयो बिबारा थारमाने बियो मास मोनसेसो फुरा जाबाय बियो लरहायाखैबो नैबेना एसे जामब्रिबाय नै फिसाजोआबो एसे बोसाबला खालामबाय थायो बिलाइखौ बिनिखौ गाहायखाय बेवहाय माने एसे जामब्रि हाबनानै थाबाय माखासेया नै बिराद मोजां अननानैनो दोननाय जाबाय आरो बेखौ नङाबाथ' बेयाव आख' फाख' माने होननानै माबासिगौमोन आरो दानफायसिगौमोन बिबारनि थाखायनो अननानै थानो मोनबाय आरो बे नैबेयावबो दं दै फुदुंनायाबो गोदौबाय बेखौ अरखौ खोमोरनांसिगोन थारमाने दायो गोजांनाया खारजोबाखै नालाय दैखौ फुदुंनानै गुसु खालामनानै लोङो आरो बिराद बरफ बायदि गुसु जायो जोंना दैया फिल्टारनिया डाइरेक्ट ओंखायनो माने माबायो आरो फुदुंनानै गुसु खालामनानै लोङो लोगोफोरनि आं दायो फैबाय आंनि बे फाक्कानि बा सिमेन्टनि खुन्थिया बानायग्रा जायगायाव साननैसो रेस्ट लानायावनो एसे माबा जाजोब्बायमोन नै बेल'थारसै खालि जाजोब्बाय माला दा बेखौ बानायनानै दोनदेरनांगौ आरो 12 फुटि नांबावगौ बालायाबो एखे आद्रि जाजोब्बाय रानजोब्बाय नालाय सैमायाबो गेलेफैबाय थायो मालाबा नैबे अन्थाइफ्राबो एखेबारे आलाय सिलाय माबा जाजोबनानै दंथारो दासान्दि आं बेयावनो बानायदेरनानै दोनसिगोन आरो बे सब साप्लाय थांजोबसिगोन दायो आङो फर्माखौ फिटिं खालामखांबाय दायो लुनांसिगौल' आरो मस्लाखौ लगायखांनानै बेवहाय लुसनबानो जासिगोन आरो दा रडखौबो सोखाबाय आङो रडखौ सोनानै दोनबाय दा बेवहाय जास्ट मस्लाल' लुसननांसिगौ मस्लायाबो रेडि खालामनानै दोनखाबाय आं नै दै होनानै दोनबाय दा रुइथ'वाखै बेखौ मोजां लगायनानै बेयाव लुसनसिगोन आरो दायो आं लुबाय थानोसै लोगोफोर दा हाजासिम बेखौ आङो बानायनानै कमप्लिट बानायथारनोसै
नायलांबाय थादो लोगोफोर। रेडि जाबायनो खुन्थियाया। दायो बे गनफोरखौ बख'जोबनांसिगौ आरो। बे गना बुल्थु सोनो थाखाय बानायनाय। गनखौ बख'जोबसिगोन आङो। एसे गोरा गोरा जानानै थालायलायबायलै। हाबाय नै लोगोफोर। दायो दसे रेस्ट लाथ'नोसै। दा भिडिअखौबो बेखिनियाव आं फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर।